Praise the Lord, hallelujah. इसोरा बाख्नायजाथों। बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिबाय। आङो बे समावहाय इसोरनि स्रिष्टि सोरजिनायनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा लाबोनो सानदों। इसोरा जागायजेननायाव नख्रां आरो प्रिथिबिखौ सोरजिदों आरो बे बुहुमा सोरजि जानायनि सिगां जेबो गैयामोनदों, सुन सानमोन, महर गैयै प्रिथिबिया बेबायदि अबस्थायाव दंमोन आरो बुहुमा खोमसि दंमोन होनदों। बे बुहुमा खोमसिमोन आरो दै जोबमोन होनदों। बे इसोरनि बाथ्रा बे समाव दैनि सायाव गजबदोंमोन होनदों आरो इसोरा बे खोमसिखौ बुंबाय जे स्रां जाथों। स्रां जाथों होननाय लोगो लोगो बे बुहुमाव सोमोनांथाव स्रां जाबाय। इसोरा बे स्रांखौ बिमायनो मोजां नुबाय। बेनिफ्राय इसोरा बे स्रांखौ मोजां मोननानै स्रांनि नामखौ सान दोनबाय आरो हरखौ खोमसिखौ हरनि हर मुं दोनबाय होनदों। आरो बे बुहुमा खोमसि जानायखाय, खोमसियाव स्रां जानायखाय स्रां आरो खोमसिखौ जुदा खालामबाय होनदों। स्रांजों आरो खोमसिजों जुदा खालामबाय। दा बे समाव इसोरा मोजां नुबाय। दा बेखायनो जोङो नुयो दा स्रां आरो खोमसि फारागथिखौ जों नुयो। बियो इसोरनि सोरजिनाय, इसोरनि बोथोर दिनफोरखौहाय जोंनो फोरमायो। बिनि उनावहाय इसोरा बे बुहुमावहाय जोङो दा नुदों, नख्रांखौ नुदों जोङो। नख्रां बाइबेलावहाय जोङो फरायब्ला मिथिनो हायो बे दन्द्रं होनदों, सुरुंग, बे दन्द्रं। दायो जों दन्द्रं नुदों। बे जाबाय हा आरो नख्रां। बे हानि गोजौआव नख्रां दङ। बे नख्रांखौ इसोरा सोरजिबाय। बियो बे सोरजिनायखौ मोजां नुदों आरो बे दन्द्रंनि नामखौहाय बियो नख्रां दोनबाय आरो बे हा, बे बुहुमखौहाय बियो प्रिथिबि होननानै हा बिमुं दोनबाय। बियो इसोरनि गिदिर मोनसे सोरजिनाय लोगोफोर। बेनिखायनो बे बुहुमखौ इसोरा एसे मोजां सोरजिबाय। बिनि उनावहाय इसोरा द'नि दिनाव गोबां बिसयफोरखौ सोरजिलांबाय। जों उनाव नायलांबाय थायोब्ला जों नुनो मोनगोन। दा जोङो नुयो नख्राङाव सान आरो सानाव स्रां होनो थाखाय सानखौ जों नुयो आरो हराव स्रां होनो थाखाय जों अखाफोरखौ नुयो आरो हाथरखि समायना रमायना हरनि समाव जों नुयो। बेफोर गासैबो इसोरनि सोरजिनाय। बेफोर गासैखौबो इसोरा सानावनि बिगोबा आरो हरावनि बिगोबा सोरजिबाय। दा साननि बिगोबाखौ सानखौ दाबाय, हरनि बिगोबाखौ बिगोबा जानो थाखाय अखाफोरखौ सोरजिबाय। बिनिफ्राय गासैयावबो जोंलारि जोंनो थाखायहाय हाथरखिखौ इसोरा सोरजिबाय। बियो सोमोनांथाव इसोरनि मोनसे सोरजिनाय लोगोफोर। बेनिखायनो इसोरखौ जों बाख्नायनांगौ, इसोरखौ जों मान होनांगौ। जाय इसोरा जोंखौ जोंनो बे मिथिंगाखौ सोरजिनानै होबाय, बुहुमखौ नख्रांफोरखौ जोंनो नुहोबाय, बे इसोरा सोमोनांथाव। आरो लोगोसे जोङो नुनो मोनबावदों बे बुहुमावहाय जि जों गोबां बिफां लाइफां, फिथाइ सामथाइफोर, ओमफ्राय जिब जुनारफोर इसोरा एसे मोजां सोरजिबाय। बे गासै सोरजिनायखौ जोङो इसोरा जों बयनिबो थाखायनो सोरजिबाय, मानसिनि थाखायनो सोरजिबाय। दा जोङो बयबो नुयो संसारा जिब जुनार, बिफां लाइफां, दाउसेन दाउला, दैमा दैसा, हाजो हाला गासैबो बे इसोरनि सृष्टि खालामनाय। बेनिखायनो बे सोरजिजानाय जाय इसोरा जोंनि थाखाय बेफोरखौ सोरजिबाय, बे इसोरखौ जों मिथिनो नांगौ। बे इसोरा महान इसोर, बे इसोरा सोरगोआव थायो। दा बे सोरगोआव थानाय इसोरखौनो जों गाबज्रिनानै बिनि बोसोनखौ जों मानिब्ला जोङो जिउआव जोबनो गैयै गोजोननायखौ मोननो हायो लोगोफोर। आरो बे बुहुमा सानसे धंस' जागोन, बेखौबो जों बयबो एसेब्लाबो मिथिगौ। गासैबो जोबनाय दङ। बे बुहुमा सोरजि जानायखाय जोबनाय नङा, बेखौ जों साननो नाङा। गासैहाबो मोनसे समफोर थायो, जोबनायनि मुगा। फोथायो। मोनसे मुवा बिफां लाइफांहाबो बोरायोब्ला बे बिफाङाबो सानसे बायलांनो सान्स थायो। गंसे मानसिया न' लुयोबा बे न'आबो सानसे समाव बोरायलांनानै बे न'आबो बायलांनायनि सान्स थायो। आरो मोनसे बुस्थु जिखुनु मुवा बेसादाबो उन्दैनिफ्राय लानानै देरनायसिम बेबायदिनो समफोर थायो। जेरै मानसियाबो जोनोमनिफ्राय बिदिनो 100 बोसोरसिम जोरनानै मानसियाबो थैना थाङो। बे प्रिथिबियाबो सानसे समाव प्रलय जागोन, धंस' जागोन। बे संसारा बिदि सानसे समाव प्रलय जागोनखौ जों बयबो एसेब्लाबो बाइबेलाव जों मिथिनो हायो। दा बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिनायजों लोगोसे बे बुहुमखौ इसोरा जे सोरजिबाय आरो गावनि बोसोनखौ मानिनानै सोलिनो, गावखौ फोथायनो थाखाय, गावखौ गौरब प्रसंसा खालामनो जोंखौ सोरजिबाय। जों इसोरखौ मान होनांगौ। बाइबेलाव जोङो बोसोन बिजाबनि 1नि जों 7 नं फरायब्ला मिथियो। जों बेयाव बेबायदि फरायब्ला मोननो हायो, गासैनिबो गुदिया फोरबोखौ मान होनाय, फोरबोखौ मिथिनाय, बेखौ बाख्नायनायानो, बेखौ मानिनायानो गासैबो गियान मानिनि गुदि होननानै जों बाइबेलाव मिथियो लोगोफोर। बेनिखायनो गासैनिबो गुदिया, जोंनि संसाराव थांना थानायनि गुदिया जों इसोरखौ फोथायनाय, इसोरनि बोसोनखौ मानिनाय। अब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ मानिब्ला गासैबो जोंनि जिबनाव साक्सेसफुल जिबन जोंहा जागोन। आरो जोङो बेबायदि इसोरखौ मानिब्ला इसोरा जों बयनिबो सायाव गावनि आग्लाय बिग्लाय दयाखौ हरगोन। बयनिसिमबो बे सुंद' इसोरनि जे सोरजिनायनि सोमोन्दै बुंनानै आं दोननो सानबाय। दा इसोरा बिनि उनावहाय गोबां बायदि रोखोम 7 दिन 6 दिनावहाय बुहुमखौ दाना 6 दिनावहाय गासै पृथिबिनि दंनाय मानिफोरखौ सोरजिनानै 7 दिनाव इसोरा जिरायबाय। बेनो जाबाय देवबार सानखौ होननानै बुंदों। 6 दिनाव सोरजिनानै 7 दिनखौ इसोरा गावनो जिरायबाय। दा जोंबो बयबो जिरायनानै इसोरखौ मान होयोब्ला, इसोरखौ खुलुमोब्ला जों बयबो बेजों इसोरनि फिसाफोरजों मुंख'जागोन। दा बेनिखायनो हामबायसै लोगोफोर, दसे सम बेखिनि बुंनानै दोनबाय। नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथोंसै। Thank you sir.